हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबायानो आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, दिनैनि आपडेटफोरनि गेजेराव गिबि आपडेट हिसाबै दङ दासान्दि सावथुन दिन्थिफुंग्रा हलफोराव सोलिबाय थानाय बर'निनो मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारी बिथांनि आर.एन. फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय लोगोसेनो गोबांथार मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोर फाव खालामनाय थैसाम 2 मुंनि आबुं बर' सावथुनखौ जानांगौ नोंथांमोन खायसे खायसे नायखांबाय आरो गोबाङानो नायनो थाखाय नेनानै दंखायो आरोना। दायो बे सावथुना सानथामनि गेजेराव बेसेबां आरजिनो हाखो होननानै बुङोब्ला सेथि सानखालि मोनथिनाय बायदिब्ला 4,86,900 रां आरजिनो हादों होननानै मोनथिदोंमोन। लोगोसेनो नैथि सानखालि 5,91,780 आरो थाम सानखालि 7,01,680 रां आरजिनो हायो। गासै थैसाम 2 सावथुना सानथामजों 17,80,360 रां आरजिनो हाबाय होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। बे समाव थैसाम 2 मुंनि आबुं बर' सावथुनखौ गोबां रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नुनो मोननाय जादों आरोना। लोगोसेनो जोबोद मोजां जादों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। आं जिबनाव जेसेबां सिनेमा नायबाय हिन्दी इंलिस असमिया बैनिख्रुइबो श्रेष्ठ। हिन्दी इंराजिनि तुलनायाव एसेबो खम गैया, बेसेबो दङ। समाजनि थाखाय जथेस्थ मेसेज दं। गथ'न मुलुग समाज फोरोंनायनि मोनफ्रोमबो दानि आथिखालाव जि मुवाया बेरखांजोबनांगौ बेरखांजोबदों। थैसाम माने रक्ताक्ट बे बेरखांजोबदों आरो जिबननि सर्बश्रेष्ठ सिनेमाया बे आं नुबाय दे। मोजां नांदोंबो नांदों आरो गाबबायबो, माने मेगन मुबिबो हगारबाय। बेनिफ्राय मेसेजआ ओरैबायदि जाबाय, कमेडियानखौ गेजेरावनो एसे दुखुनि गेजेरावनो एसे सोनानै दङबा हामगौमोन। माने ट्रेजेडियावनो सिनेमा फोजोबदों, थेवबो बिराद मोजां जादों। आं दिनै थैसाम पार्ट 2 सिनेमाखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों। बर'नि सावथुनफोराबो जि आथिखालनि मुगायाव एसेबां दावगालांगासिनो आरो आं सानोदि बेबायदिनो जेन आरो मोजांनिफ्राय मोजांसिन बर' सावथुन माखासेया दावगालांनो हायो। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायगोन दिनै गवालपारा जिल्ला हिसाबै बा दुधनৈ हालांनि हिसाबै जोंनि बर' सावथुनखौ बयबो फैनानै नायफै आरो नायनानै मदद आरो हेफाजाब होफै। मानोना बेयाव माखासे मोजां मेसेज दङ। जोंनि बर' हारिनि जानाखि माखासे संगठन माखासेया जा मोनसे डिसिसन लादों बा जा मोनसे आयदाखौ लानानै हाबाफारि मावगासिनो दङ, बेफोर मेसेज माखासेया मोजाङैनो बे सावथुननि गेजेरजोंनो बेरखांदों। आं ओंखायनो बुङो जे जोंनि गवालपारा जिल्लानि खना खनला थानाय गामिनिफ्राय बयबो जेन फैनानै बे सिनेमाखौ नायफैयो। नोंथांमोना 100 रां बा 200 रां बेफोरखौ ओरैनो जानला मानला माबा मोनसे नङा माबा मोनसे मुवा बायनानै बा माबा मोनसे बेसाद जानानै बेफोरखौ ओरैनो फोजोबो। नाथाय बे बर' हारिनि मुङाव बा बे बर' सावथुननि मुङाव जुदि नोंथांमोना जुदि 200 थाखा बा 100 थाखा फोजोबो, बेयाव जेबो मा होनो नोंथांमोननि बे फैसाया फेलें थांनाय नङा। मानो थांनाय नङा होमब्ला बे ओरैगिदिना फैसाया नोंथांनि राङा फुरा उसुल जाखागोनखा। बेयाव एकदम माब्लाबाबो बुंनाय नङा जे आं 100 थाखा होनानै बे सिनेमाखौ ओरैनो नायबाय, माब्लाबा बुंनाय नङा। नायब्ला नायबाय थानो लुबैबाय थागोन। गामि सिंनिफ्राय फैनानैब्लाबो जेन बे सिनेमाखौ नायफैयो आरो नायनायजों लोगोसे जेन आरो बेबायदि सिनेमा जोंनि बर' हारिया बहनबाय थानो हायो। नोंथांमोना जुदि दिनै बे सिनेमाखौ नायोब्ला बा बजबना लायोब्ला अब्लासो जोंनि बर' हारिया आरो गोदाननिफ्राय गोदान सिनेमा बहनबाय थानो हागोन। आं बेखौनो खावलायगोन आरो खनसेबाव जेन बर'फोरा जेन बयबो फैनानै ज'नो नायफैयो। जोंनि बर' हारिया नायाब्ला गुबुन हारिया जोंनि बर' सिनेमाखौ माबोरै नायनो। दिनै नुदों आं साफा सानै गुबुन हारिनिबो मानसि दं, जोंनिख्रुइ बिसोरनियासो खुसिलिनाया बांसिन आरो रंजानाया बांसिन। जोबोर मोजां जादों बर' सिनेमाफोरा बेबायदि बुंदों। बेयाव जों गावखौनो गाव बिराद दुगानाय मोन्दों दिनै। ओंखायनो बयबो ज' जों बयबो थैसाम पार्ट 2 बर' सिनेमाखौ जों अम्बिका सिनेमेक्सआव थांनानै बयबो ज'यैनो नायहैनो आसा खालामबाय आरोबाव बेनिख्रुइ बांसिन अनसायनाय मोनगोन होननानै। नेक्स्ट आपडेटआव दं लोगोफोर
नोंथांमोन गोबांथारानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय दंखायो जानांगौ जोंनि गोबांथार खायसे खायसे बर' सिख्लाफोरा दायो गुबुन हारिखौसो लानो मोजां मोनग्रा जालांबाय आरोना। गावनि हारिनिखौब्ला इसेखौनो इसे बासिलायनायखौ नुनो मोनो, नाथाय गुबुननिखौबा महर मोखां नायालासिनो बोजबना लानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरोना। थिग बिदिनो दायो ससियेल मिडियायाव हेपि बसुमतारी मुंनि सासे सिख्लाया निग्र'जों हाबा जानाय एबा निग्र' हौवा लानाय बिथांमोननि भिडिअ'आ दायो गोबां गोसारगासिनो दं आरोना, लोगोसेनो बयजोंबो सावरायजागासिनो। थिग बिदिनो निग्र' हौवा लाग्राफोरनि सायाव साइड इफेक्ट भिडिअ बानायनाय नोंथांमोना दिन्थिनानै होनोसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोफोर नैबे पस्टखौ नाय, बिथाङा बबेनि मा साहसजों बिथाङा बिब्दि बुंनो हाखो, लोगोसेनो बिथांनि लैखोनखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर निग्र' हौवा लाग्राफोरनि सायाव जुदि नोंथांमोना माबाफोर बुंनोब्ला कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि सुंद' आपडेटनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।